बे समाव जोङो दङ दुलाराय उदालगुरि रंजालि बैसाग खुंग्रा आफादनि जिथु बैसागु खुंफुंनाय बे जायगायाव जोङो दंफैयो। पाब्लिक ट्रास्टनि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम बे समाव दिन्थिनो आखायाव लादों 20गुथि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा दिनै बे समाव बारदै सिख्ला मोसानाय बे मोसानायखौ बादायनायखौ बे समाव सायख'नाय टप 10 सायख'नाय हाबाफारिया जागासिनो दङ। जोङो नायगिरि नोंथांमोननो दिन्थिनो लादों बे समाव टप 10 बादायारि बिथांमोना सोर सायख'जायो बा सोर मोसागिरि बिथांमोना टप 10आव देरहासार जानो हायो बेखौ दान्दिसे समनि गेजेराव नोंथांमोननो दिन्थिनो लादों। लोगोसे बेनि उनाव जोङो मिथिनो नाजागोन बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा माबोरै बे हाबाफारिफोरखौ माबायदि हाबाफारिनि गेजेरजों आरो सानबैसे प्रिपारेसननि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंनाय जाखो जों बेफोर गासै खोथाफोरखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों।